नंगौ जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिया जोंनि जिनेखि मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभ बावहाय जोंनाव रोखायै लिरनाय दं जे जोंनि पानबारि ओनसोलनि जोंनि गासैबो बे ओनसोलाव जों समाजनि माखासे समाजारि हाबा हुखा बे समाजारि हाबा हुखा मावनायनि थाखाय जोंहा मोनसे बियो थांखि दंखायो दा बे हिसाबैनो जों बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि माखासे पानबारि ओनसोलाव माखासे मिथिंगायारिफोर जाब्रबथाय बा खैफोदफोर जायोब्ला बिदिनो माखासे समाजारि माखासे खामानिफोर बेफोरखौ जों मावबोबाय थाबोनाय जादों जेरै सोलोंथाइ बिथिङावबो जों खामानि मावो सावस्रि बिथिङाव जों खामानि मावो बिदिनो बायदिसिना माखासे मिथिंगायारि जाथायफोर बेफोरावबो जोङो बाहागो लायो आरो जों दिनै बावहाय पानबारि बाजार आरो फुजा कमिटिजों जिथु फोनांजाब माखासे लामाफोर बे फोनांजाब लामाफोरा माखासे गाज्रि जालांबाय बायफ्लेनानै गाज्रि जानानै दङ जेरावनाखि जोंनि थांलाय फैलायनि थाखाय हान्थामेलानि थाखाय जोंनि गोबांथार फालांगिरि जोंनि फरायसाफोर रायजो राजाफ्रा बे साइकेल मटर सालायनायाव दिनै खस्थ' मोननाय बेखौ जों मोनदांबाय थादों मिथिबाय थादों दा बेनिखायनो जों बेखौ नोजोर होनानै देग्लाय बे बोसोराव जों नैबे जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिजों फोनांजाब माखासे लामाफोर जेरै दिनै पानबारिनिफ्राय बिजनि थांनाय लामा बेखौ जों लारुगावसिम गासै 9 किल'मिटार बे 9 किल'मिटार लामाखौ जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिनि हांख्रायनाय आरो बानजायनायाव दिनै पानबारि ओनसोलनि माहारियारि आफादफोर जेरै एबसु आसु बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ आरो बानिज्यिक सन्था दखानि सन्था आरो बिदिनो गोबां गौथुमफ्रा दिनै माहारियारि आफादफोर आरो गौथुमफ्रा लोगो नांनानै जोंखौ हेफाजाब होनायनि गेजेरजों जों दिनै बे लामाखौ जोङो JCB लानानै बेनिफ्राय डाम्पार आरो ट्रेक्टर बेजों अन्थाइ बाला सेन्ड ग्रेभेल रोगानानै बे जि फेन्नाय खामानि बेहाय लामायाव बायफ्लेनायाव होनाय खामानि बेखौ जोंनि गासिबो दल संगठननि बिबानगिरि आरो सानसुमै मेलेमजिबि जोंनि सिनियर सिटिजेनशिप बिथांमोनाबो बे खामानिखौ मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जों ओंखारबोफादों लोगोसे जोंखौ दिनै मानास सेरफां समष्टिनि 19 नं मानास सेरफां समष्टिनि मानव गेदेर एमसिएलआ थामहिनबा बिटिआरनि EM धनन्जय बसुमतारी सार बिथाङाबो गावनि JCB गंसे डाम्पार गंसे आरो ट्रेक्टर गंनै हरनानै जोंखौ दिनै बे खामानि मावनायाव बिथाङाबो हेफाजाब होदों। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।